मोदैबारि बिया बाथौ गौथुमनि थानसालि फोथाराव बिमा माहारिनि 19थि सावराय जथुम। उदालगुरि जिल्ला बगथफारा बाथौ गौथुमनि थानसालि फोथाराव उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुम बिमा माहारिनि बानजायनायाव साननैनि हाबाफारि लानानै 19थि बिमा माहारिनि सावराय जथुम खुंदों। साननैनि हाबाफारि बादियै धोरोमारि गियाननि सायाव सावरायनाय, नखर दानायजों लोगोसे समाज फोसाबनाय बायदि समाजारि जौगानायनि बिथिङाव, धोरोम जौगानायनि बिथिङाव गोख्रों खालामनायनि बिथिंखौ नोजोर बोनानै उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम बिमा माहारिनि सावरायनाया जागोन। आरो बेनिनो दिनै गिबि सान। गिबि साननि हाबाफारियाव गोबां बिमा माहारिखौ बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। बे समाव उदालगुरि जिल्ला बिमा माहारिनि दैदेनगिरि बिथाङा मा फोरमायखो फै जों नायनि। दिनै सेथि सावरायमेल बेयावहाय जोङो रिपर्ट लानाय जादों बियाबफोरनिफ्राय बियाबफोरा बोरै जौगादोंना जौगानो हादोंना हायाखै, मा खालामदों, मा खामानि मावदों, बियाबाव माबाफोर बेले बेजे सोमजिदों नामा, धोरोमनि बेलायावहाय बिथोन बायदियै थांनो हादोंना हायाखै, बेफोरनि सायाव जोङो रिपर्ट लानाय जादों। आरो दिनै जों नुबाय दायो बर'फोरनि माखासे आवसिया थासारिफ्रा हाबजोबदों। दिनै सोरनिबा बिसि गोनां हौवा गोनां सोरबा गथ'। दा बेनि थाखाय माइनाव आफादा माबायदि खामानि मावनो आवगायदों? बेफोरनि सायावबो जों दिनै सावरायदों। आरो गिबियावनो जों रिपर्टखौ लाग्रोदों आरो बेबायदि बबेबा गामिफ्राव बा बबेबा बियाबावहाय बेबायदि सोलिदों नामा, सोरनिबा हिन्जाव थाखानाय हौवाजों आरो हौवा थाखानाय हिन्जावजों बिदि दोनखारलांनाय मानाय बेफोरबायदि जादों नामा, बिनि सायाव जों रिपर्टखौ लादों। नाथाय दिनै रावबो बेबायदि रिपर्टखौ होनो हायाखिसै। जोंथ' बे खोनायो, नाथाय रावबो रिपर्टखौ होनो हायाखिसै। आरो जों बुंदोंमोन आरो होनो थाखाय, रिपर्टखौ रावबो होनो राजि जायाखिसै, ना गिदोंसो ना माखोसो बेखौ जों मिन्थियाखिसै। जोंबोथ' सानफ्रोमबो बिदिनो नुबाय थादों, जाथायखौ जों नुबाय थादों बेबायदि माखासे, खिन्थु बेखौ बबेबा हेखोमाना दोननाय बायदि खालामदों। हेखोमाना दोननाय बायदि खालामबाय। दिनै बेनि सायाव रिपर्टखौ रावबो मोनसेबो बियाबानो होनाय जायाखिसै आरो होआखिसै। बेजों लोगोसे जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बायदिसिना गाज्रि मुवा बेसादफोरखौ सोबनायाव थांबाय। बेहाय बिमा माहारि हिसाबै, सासे बिमा हिसाबै बिथांमोननि थाखाय माबायदि बिथोन? बेथ' बहुद साननो गोनां जानानै फैदों। गासै बिमानि थाखाय बेयो मोनसे गिलिर बिराद साननो गोनां जानानै फैदों। बिमाफ्रा बेफोरबायदि गाज्रि गथ'फ्रा मा होनना बुङो, ड्राग्स सोबनाय लोंनायनि थाखायनो बिमाफ्रा दिनै उन्दुनो हायै, सहायनो हायै बेबायदि जालांदों। सासे गथ'खौ बिमाया मोजां सोलोंथाइ होनानै समाजाव मोजां मानसि खालामनो थाखाय गोबां नाजायो। नाथाय बिमा बिफानि मा होनना बुङो, बिमा बिफानि साननाय बायदियै गथ'फ्रा थांनो नाजायाखै। बेलेग लामाजोंसो थांनायखौ जों गोबां नुनो मोन्दों। बेनिखायनो बिमा बिफाफ्रा गोबां दुखु जायो। बेनि थाखायनो जोंनि जा गथ'फोर, इयुन जोलैनि जा लाइमोनफोर, बिथांमोनखौ नैबे माबानि गेजेरजोंनो, चेनेलनि गेजेरजोंनो आं खावलायनो नाजायो, जाहाथे सोरबाफोर गाज्रि माबायाव थांदोंब्लाबो, बेफोरबायदि लोंनाय सोबनाय गाज्रि लामायाव थांदोंब्लाबो, बिमा बिफानि साननायखौ नायनानै, बिमा बिफानि दुखु जानायखौ नायनानै एसे गोसोखौ फिदिंनानै गावनि थार लामाजों आगान सुरलांनो थाखाय आं खावलायदों जोंनि गथ'फोरखौ। बेखौथ' जों लादों। मा होनना बुङो, जोङो बेबायदि जौ सेरेब फाननाय बेफोरनि सायाव जोङो माइनावफोरखौ नोजोर होनो होयो। बेफोरबायदि खामानिखौ मावनाङा। जों जौ सेरेब फाननानै खामायनायखौ जों लुबैनाङा। जोंहा गोबां खामायनो हानाय राहा दं। जि दानानै फाननानै, एम्फौ फिसा फिसिनानै फाननानै, बा साहा गला होनानै बायदिसिना जोंहा माबा दङ, राहा दं। न'खरखौ जौगाहोनायनि जोंहा राहा दं। बेनिखायनो जौ सेरेब फाननानै जों न'खरखौ फोजौगोन बेखौ दासान, गथ' गथायखौ फरायहोगोन बेफोरखौ दासान। जों जौ सेरेब फाननानै गथ' गथायखौ फरायहोनो सानोब्ला बियो उल्थासो जायो। गथ' गथायखौ लोंनोसो फोरोंनाय बायदि जायो होननानै जों गोबां बिमाफोरखौ बेफोरबायदि सावरायमेलनि गेजेरजों जोङो बुजायनाय जायो आरो बुंनाय जायो।
बिदिनो जों थांखिबो लादों जौ सेरेब फाननायखौ बन्द' खालामनांगौ होननानै बिदि माने बे खामानिखौ मावफुंनाय दिनैसिम माने मावफुंजोबनायखौ जों नुनो मोनाखै बियाब आफादफ्रा माने मावफुंजोबनो हानायखौ जों नुनो मोनाखै आरो बेफोरखौनो जोङो फिन आरो सावरायफिनबाय थानो गोनां जायो बेनि थाखाय जों थांखिया लाखानायानो दङ जों जौ सेरेब फाननायखौ बन्द' खालामनांगौ होननानै थांखि लाखानायानो दङ जोंना खिन्थु बियाबनि माइनावफ्रा मावफुंजोबनो हायाखै आरो बेबायदि बान्था होनो हायोबाथ' जोबोद मोजां जोंथ' बेबायदि मोजां फालांगि खालामनानै माने न'खर खुंनाय जायफोर मोजां आइजो बेफोरनि थाखाय बान्था होनाय बे थांखिखौ जोङो जिल्लाया लाथ'वाखैब्लाबो दा जोंनि जिल्लानि सिङाव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय गुबुन बियाब जेरैबायदि डिमाकुसि बियाबावनो जों खोनादों दिनै रिपर्टनि गेजेरजों जों खोनाबाय बिथांमोना बेबायदि मोजां फालांगि खालामनानै न'खर जौगाहोनो हानाय आइजोनो बान्था होदों होननायखौ जों खोनानो मोन्दों बिदिनो माने जोंबो फैगोन बोसोरफोरनिफ्राय बेबायदि मोजां आइजोनो जोंबो बान्था होनायनि थांखिखौ लागोन होननानै सानदों